सुगायका सुनाय बाजार बे बिसोरखौ परिबर्तन नों आं वान सुबिदा मानबा गजब बाजार होनो बलम जरा कायसा होताम खायका हासुकनि हासाराव तंनाय रनो गाना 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 तो वही शिफ्टिंग कल्टिवेशन होने आ हुक नो बादुई गाना गाना फेबे चिनि नक टांगै 100 परिवार नो नक टांगै आरो जे बुरि फां तमानो नायथक काई आरो तंने पाकारिवै बुइनो किरि करम जात हाके जे तरक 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 स्कुल खलाय रिग्राखा स्कुल खलायके बुइमा थांनाय आरो नक गाना गाना थांगरिखा आगिनि कुसंस्कार किरिलायो बुत सिग्रि जागौ बुरासा सिग्रि जागौ बुत सिंगौ हायरो खनैया गोबां मानसिनि बर'नि बिसिङाव कायसा बिश्वास आबाबो तिनो धर्म हायनो बिश्वास तिनि आरो अनेकटा परिबर्तन नङै तिनि बिसिक परिबर्तन थाङा তাই কয়েক বছরनि পরে খোয়াই বাইমो लामा যখন কাহামকাই পাই थाङो नोङो एंति कयटा गारि লাই কয়টা ট্রাক লাইনো আপন ওয়ানসুকুলে মাংলা অর্থাৎ পরিবর্তন কেতাল কেতাল বরনি ওয়ানসুমানি কেতাল কেতাল চেতনা ফেউ বনি বাগেनो नों आं खामा सिनाय जों तिनि नक मानखा नक टांगायलिया जे साक्ति सरकारनो फुंना नांगौनै नक नांनुया टांखा आबंला ननो जे परिमाण जे रां दिमानि आबोबायनि नोंनाव टांगारदि सिनि बरक निजिनि जागानो फ्रात फ्रात किसाखौनो फालायो बुइनो फालो निजिके तंना जागा गरै आंतिरो बंलाय दङ सिनि बिसिङाव बनि बागैनो आं तिनि म हांराय तेरो अन्तत पक्के सारिगौ गारि गुरा फायनाय बाइक सालायनाय आबो जेन कन्ट्रोल खायनातै सिनियर निजि भलन्टियार्स हक यां पुल गानाय यां रगक के आयं यां थांनांनाय केबो जेन वालायातै नायफाथकना नांनाय खाना फुंनाय जेनक जों खोनायातै हासपाताल मा खामथाखापौ उरब बुलायखापौ नासि मालालियापौ आंतै जेन यातै आबो किन्तु जों जतनि से कमिटिनि दायित्व এবং जों যখন माइग्राम नाय आबो तिनो बारबार जों बंगमा कयनाय केबो तावायदि नायना फागा नाय थांदि पायनायनि फागा पाय थांदि फांनायनि फागा फाल थांदि आं अरनि हिनैनाय आं कुजु फान फुंनाय हासानि बरफ फायनायनो आ हासा फायनायबो दल कुबान तु होनैनाय सिफा कलांनाय आंति बाय दंला आंति प्राय जागा नोंनि दङ ताबु आबो जेन तांथौ नायथक क्लायै खाना जरा जारा खिबि फायनाय खिबि फायतों खिबि आपन सिनि जे कर्तव्य दंमोनि सिनि जे आगिनि सिनि जे खाय फैमानि अरक सुलियो बान थाका फै कुबलुंखाय तनिका केबो नि नरक अस्ति बिसर्जन खायापन केबो पवित्र नंनानि बागै गोथार नंनानि बागै तुगु फायनाय दङ आ सुजुगलाय अन्तत बर मानखा जत्नना तैसा हामबाय रुइ आनि किसा कक सामानि असुजन तिन पाइका जत्न खुलुमबायका व्यवस्था itu social resistance atau tabungbo sing asik bodong sama di lugia hai dibagai ang kone di mucingo omah hai tanda omah hai purwan nok hai ganggai sing sudo tang thanglai sini lugu sekia sini samasno cin sirarogoti जों बाहायके कुसुक साकाव कानाय बाहायके डेभलपमेन्ट खालामनाय सिनि मेन्टेलि फिजिकेलि जों बाहायके कुसुक साका थांनाय आमनते आसिक वानसुक लागिया शुद्ध अजागा सिनिया सिनि तिप्रासा एरिया जेकुनु जागायाव साराति दं ओंखाय आंखे कयना निमिचुगो ठीक न अकक खानातयांनि भाइन मानो कितु कुहैको आं मुसुमानिखाय आमनो जे जोंना हाय पान्दारगो सिनि आमसायनि जेराय रगनो ति क्लास 1 निसिनि क्लास 12 जरा इभेन नांखाय कलेज अफ रिजाल्ट 11 12 बीए पास एमए पास रगनो जोंना हाय पान्दाओ तुबुई अ आमसायनि सिनि फरायनाय जिरगनो बंनि खा बासारिनि बागै बरगनो अ पान्दानि बिसिंपै अ जागा कगलब कगपां रिसाबनुं केरांका थुना कम्पिटिशन खायै जों बरफनो प्राइज रगनो लागाय बरनि बिखा टिकजा बाचानाय आबनि लगे लगे सिनि समाज व्यवस्था सिनि सोसाइटी रो स्थिर
जों बयनि ससाइटि हायदासिनि ससाइटिबो थिगसे डिसिप्लिनो फरायनाय होनै आं सानो आरो लगे लगे जों गार्जेन खिनि चिनि अकरा साकरा बुमा बुखारावनो दं जों अमाहाय फान्दानि बिसिंथै बर'नो बर'मरियै जों अ जागायाव गोबां चिनि लाइबुमारावनो तैयै जों अ जागा कुइज कम्पिटिशन सोंमुंनि जे कम्पिटिशन दङ जों खालामनो गोबां आगिनि गथ'मारावनो तैयै आगिनि चिनि फेमिलि बुंनो तैयै चिनि हुक खालामनानैनो तैयै अमरक हायथायै चिनि अकरावनो दं जों अमाहाय प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामि बर'नो जों फार्स्ट प्राइज सेकेंड प्राइज थार्ड प्राइज गैयै जों बर'नो जों दोरोंखाय थांसारिनांगौ जों सुदु अ जागा फायगा बे गुबुन जागानि जों सिंगार हायार खाय तुबै साउन्ड काहामखाय तामै रोजाबै मोसाबै एन्जय खायै नगो खाना थांका आं वाइसिनि जिनि ससाइटि बेसेबां आङो गा आं कमिटि दङ कयनानिबो जोङो बे कयमं दंनाय दिनै तो आमा हठात खाय खालामनांगला नेक्स्ट टाइम प्रग्राम खालामनो थाखाय जों आमा हायखे फरायनाय जोंनाव जों इम्पर्टेन्ट रिवै फरायनो नांगौमानि हिनि वानसुबै जों बर'नि याफ्रिनो जेबो क्राक खालामनो बागै जों याफ्रि मानसिनाय दाखौ कारण जों लुबैदों बयनि समाजनिफ्राय जों गुसुं साखा खामानि लुबैदों जोंखाय जोंनि भाषा आमसायखाय हांरायफोरनि नगरखौ गथ'फोरनि जानजानि नखरनि बर'बाय गावखौ दंथां होनायनो सुरिहिनो आंनि नावनिफोरनि किसासा